Hello लोगोफोर, Hello my बन्धुफोर, Hello my दोस्त, Welcome my funny channel, फैलाव बसुमतारी। Hello लोगोफोर, फिन फैफिननाय जाबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो खुलुमनाय बावहरनाय जाबाय। नोंथांमोना गासैबो मोजाङै थाथों बेनि थाखाय आं अबं गसाइनाव बोरबो बिनानै हरनाय जाबाय। लोगोसे आंनि इउटिउब चेनेलजों नांजाबदेरना थानो थाखाय खावलायनाय जाबाय आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गुरै गंग्लायै खावलायहरनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव लाबोनो नागिरदों बर' थियेटार मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर पद्मधर बसुमतारी। बिथाङा बाक्सानि रुपहि हालामनि। बिथाङा दा थियेटारावनो दङ। आलायअरनथ' नङा, जायखिजाया थियेटाराव दङ। आङो बिथांजों रायज्लायगोन। बिथाङा दा बहा दं आं मोनथिथ'वाखै। बिथांमोननि पेन्डेला खाथिबाय थायो सानथामनि गेजेर गेजेर। ओंखायनो नेट नांनाय जायगायाव दंना गैया बेनिबो सिन्था दं आंहा। थेवब्लाबो आं बुंनोसै रायजोफोर दै। नांबाय। पद्मधर बसुमतारी। गोसोआव गोलैदोंना नोंथांमोना थियेटार नायना नाया? थियेटार नायोब्ला हेलौ आदा पद्मधर बसुमतारी ना? औ नंगौ। ओइ खुलुमनाय बावहरनाय जाबाय आङो फैलाव बसुमतारी। दे गोजोनथों। दा बहा दं आदा? आं दा नै खैराबारि कहेर कुसियाव दङ। बेहाय थियेटार दं? औ बहाय थियेटार सोलिदों। मा थियेटाराव दङ दा नोंहा? आं दा आलायअरन थियेटाराव दं। आलायअरन थियेटारनि बिगोमानि मुङा मालै आदा? औ श्री उपेन खेरखातारि। उपेन खेरखातारि। औ। खै बोसोर जाखो बे आलायअरना? बे बोसोरनै जाबाय। थांनाय बोसोरनिफ्राय? देग्लायजों बोसोरनै आरो। औ देग्लायजों बोसोरनै। नों बोसोरनैयावबो दंमोन? हेलौ। औ हेलौ, खोनादों ना? देग्लायजों बोसोरनै जाबाय। औ आदसा आदा, नोङो बेसे बैसोनिफ्राय बे माबा एक्टिं जगताव हाबफैजेननाय? बे थियेटाराव फैनायाथ' आङो 74आव फैदों, 1974आव। बेसेसो जादोंमोन बैसोआ बे समाव? बे समाव बैसोआ अनुमान 20-25सो जादोंमोन नामाथाय। अनुमानसो खालामनो हासिगोन आरो दा। नोङो बेसेसिम फरायदोंमोन? आङो क्लास 6। क्लास 6 लास्ट? ओमफ्राय थाङासैयानो नोङो हाइ स्कुलाव? हाइ स्कुलाव ओरैनो एडमिसनल' लानाय जादों आरो मास मोनसेसो क्लास खालामनाय जादों। ओमफ्राय थांनो होआसै? बिनिफ्रायनो गैया। नोंना थांनो मास्टारफोरखौ गिनानै थाङासै नामा नोंलाय? नङा, मास्टारफोरखौ गियाखै आं। बोरैबा साननैसो ओरैनो बाथौआवबो मानसिफोरजों बेरायफाफ्लांदोंबा बे समाव मोन्थिनाय एसे माबा गैयामोन नालाय, बेयाव गिदिंनानै फैनानै बोरैबा स्कुलाव बन्द' जाग्रा स्कुलाव थांनायानो जायासै आं। आरो नै बेफोरबायदि गानावबो एसे थाफालांनाय बायदि जाबायना बोरैबा। नों हाइ स्कुलनिफ्रायनो माने बे फावथिना लानायनिफ्रायनो गैया। बेनिफ्राय हाइ स्कुलनिफ्रायनो नों माने फावथिना देखायदो, फाव देखायदो, एक्टिं खालामदों? फार्स्ट हाबजेननायनिफ्रायनो, स्कुलाव हाबजेननायानो। आदसा आदा, नोङो मा थियेटाराव थांजेननाय? आं फार्स्ट थियेटारा सोरां मन्जु थियेटार। फार्स्टआवनो नों सोरां मन्जुआव हाबदों? औ, फार्स्टआवनो सोरां मन्जु थियेटार। फार्स्टआव थांना नोङो मा नायजाबाव एक्टिं खालामहैनाय? बुहुमनि सिमां। बेनिफ्राय जाबाय मा मोनखो। गोसोनि हाबिला। बिदा फंबाय। बे समाव
डाइरेक्टर थायोना थायामोन डाइरेक्टर बे समाव डाइरेक्टर दंमोन ना बिथाङा दा गैलिया मानसिया गैला मा नाम मा मुं दा रुंसारि चक्रधर ब्रह्म औ बबेनिमोन बे बिथाङा बाङालिपारानि बिनि उनाव बेहाय सोरांमन्जुआव खै बोसोर थाया दा सोरांमन्जुआवथ' बै समाव मथा मथि 5-6 बोसोरसो रानियैनो थादों 5 बोसोर रानि 5-6 बोसोरसो रानियाव थादों बिनिफ्राय फैदों लाइमोना सोरनिमोन लाइमोना धनराम स्वरगियारि लाइमोना बबे जायगानि बबे डिस्ट्रिक्टनिमोन लेस्रा बरपेटा बे समाव बरपेटा बुङोमोन ना बाक्सा बुङामोन दाबो बरपेटायानो बुङो दाबो बरपेटा लेस्रा दाबो बरपेटा सोरांमन्जुनि जायगाया इनाथ' बरपेटा लाइमोनाबो बे सोरांमन्जु खाथिनिनो बे खाथिनिनो मोनसे गामिनिनो ना बेयाव थांबाय आरो सनखौ गोसोआव गैला दै सनफोरखौ गोसोआव गैलायलांला सनखौथ' एसे गोबाव गोसोआव थानो नोङो जे सेखादा माने चन्द्रकान्त मुसाहारिनि थियेटाराव गिबि एक्टिं खालामजेननायाव नोङो सोर एक्ट्रेसजों नोंथ' रमान्टिक सिनसोमोन ना एक्टर थारमोन नोङो गब एक्टर खालामदोंमोन नोंनि एगेन्स्टआव सोर दंमोन एक्ट्रेसा जाबाय रश्मि बसुमतारी दंमोन बे समाव दंना गैला मानसिया दङलै नोमबाजियानो बेखौनो लाना फैबाय बेखौनो लाबोबाय गोसोथोलायनाय थियेटारावनो ओरैनो मोजां मोनलायनाय जाबाय नालाय बोरैबा खै बोसोर गोसोथोलायनाय बारा बोसोर जायाखै दे 6-7 बोसोरसो जादोंदां 7 बोसोर गोसोथोलायना ब्लड माने ओरैनो नायलायनायाल' जायासै ब्लडआनो होनजायो लाखमानाबो फैलायनाय जायाखै आरो जेबो मालिकआ मिथिगौ बे थियेटारनि मालिकआ मिथिगौ नोंसिनि बे माबाफोरखौ मिथिगौ प्रेम लीलाखौ मिथिखागौ बे मिथिखागौ आच्छा जाबाय बे एसे रंजाबाय बिनि उनाव मा थियेटाराव हाबखो निर्माली लाइमोननि उनाव निर्माली थियेटार बे बहानि बेबो लेस्रानिनो पाठशाला लेस्रानिनो बेहायनो मोनथाम थियेटारमोन लेखाराम स्वरगियारि मालिकआ सोरमोन होनदो लेखा स्वरगियारि लेखा स्वरगियारि गैला मानसिया गैला नेक्स्ट बिनि उनाव फैबाय आं हेमश्री सोरां जोंनि माबानि सिमलानि उदय गयारिनाव थांबाय हेमश्री सोरां थियेटाराव बेहाय मा खायसे नायजाबफ्रा जोबोद मोजां जादोंमोन मा नायजाबाव एक्टिं खालामना साबसिन मोजां मोनदोंमोन नोङो हेमश्री सोरां थियेटाराव ग्रेप्तार नोंना मामोन रला इहाय आं बेहाय पुलिस जादोंमोन पुलिस अफिसार आरो हेमश्री सोरांनि उनाव बहा थाङा आदा नोङो हेमश्री सोरांनि उनाव फिन सोराङाव थांफिनदो बिनि उनाव सोरांमन्जुआव थांफिनदो आरो खै बोसोर थाहैनाय बेयाव गोसोआव गैलायलांलियालै बाजैयाबो थांफाफिनबाय थानाय बे समाव हाबा जाखांबाय जाथ'वाखैमोनानो बे समाव हाबा जाखांबाय आरो बिनि उनाव फैदो नै बिनि उनाव नेक्स्ट आरो बबेयाव बास्लायखो पुर्निमाया बहानि पुर्निमाया आसलते दा बिनि सथिक जायगाया गोदो बिनि गामिया जोंनि नैबे दैलायावमोन दैला आनन्द बाजार दैलायावमोन बेनिफ्राय मोनसे जेथुराम खेरगातारि बेनिफ्राय बोरै बोजों मोजां थांनानै बे उत्तर कुसि होननाय सुबुंखाता उत्तर कुसियाव रिहार्साल होनायाव बेयाव बोसोरसे थानो मोनदों आं बिनियाव बोसोरसे थादो बिनियाव मा नायजाब खालामदोंमोनथाय गोसोआव गैलायलांला
आच्छा जाबाय नेक्स्ट बिनि उनाव फैबाय आङो बार'लाम्फाया बहानिमोन बारलाम्फा औगुरि हादग्रा मालिका जाबाय उपेन बर' आरो बिनि उनावहाय थांबाय आं आरो फिन सोनामुजोआवनो थांफिनबाय बिनि उनाव फैफिनबाय फैनाय जाहैबाय जा सान्दोबावदिया सान्दोबावदियानि उनाव फैबाय सोनाबावनो फैफिननाय जाबाय उनाव आरो गेजेराव थांदों माबा नै बारदै सिख्ला बहानिमोन बारदै सिख्लाया मरिपुर देखापारा बिनि उनाव आलायारन नै दा आलायारन बे माने गासै खैथा थियेटाराव गाखो गासै खैथा थियेटाराव थियेटार हिसाबैथ' बेखिनियानो जिखिनि खोथा दं बेखिनियानो बावगारलायलांबाय दे एसे गोसा बुं आदा नोङो दे ओमफ्राय दा नोङो बे थियेटाराव थानाय समाव एसे प्रब्लेम जादोंलै दलद था मानसिया नों बे जे थियेटाराव गिदिंथिंबाय थाबाय एक्टिं खालामथिंबाय थाबाय बर' हारिनि हारिमुखौ जे नोङो लाखिबाय बिखायाव खानानै बे समाव नोङो आसाम सरकारनिफ्राय बा BTC सरकारनिफ्राय बा नै दा गोदान BTR सरकारनिफ्राय माबाफोर रां अनसुंथाइ मोनदों नामा बेफोरबायदिथ' आं जेबो मोनाखै जायखिजाया सरकारनिफ्राय मोनथ'वाखै माथो 50,000 मोननाय खोनादोंमोन कर'ना कालाव ना जायासै गैया आंनिफ्राय गैया आसामनिफ्राय मोनासै ना नै थांनाय नै लास्ट बोसोर आरो BTCनि फेस्टिभेलाव आंनो 25,000 होदो आरो बिथांमोना अनुदान सोर बबे सरकारा बे हाग्रामा सरकारा एसे हरदो आरोखि जायखिजाया आच्छा दा नोङो मा सानदों मानसिया नोंना दा बैसोआ बेसे जाखो आदा लास्ट बैसोआ दा आंनिया मथामथि आंसो 1955 जन्म बिनिफ्राय नै दाथ' 21 नामा 1 बा बिनिफ्राय माबा 66 हमजायो आरो 66 हमजायो आरो आच्छा सोलिबाय दंबावो आरो एसे दंबावो आच्छा नों एक्टिंआनो खालामबाय थागोन ना जोबजासिम आं दा हानाय समहालागै खालामनाय सेस्था खालामबोगासिनो दं आरो आङो सरकारनिफ्राय बा रायजो राजानिफ्राय मोना आं बेखौ जेबो सानहराखै थेवब्लाबो आं हानायखिनिखौ नाजादों आरो हानायालागै हायाबाथ' गैला नोंसोर जाबाय सासे जोंनि बर' हारिमुनि माने थान्दै नङा होमबा लाखिदों आरो हारिमुखौ थियेटार जगतआवथ' पद्मधर बसुमतारी होनब्ला आरो सिनायथि होनो गोनां गैया रायजोफोरनो नङा होमब्ला आंनि गोसोनिफ्राय माने सरकारनिफ्राय नोंथांमोन बायदिया एसे एनै अनसुंथाइ मोननांगौ आरोखि अलप सरकारा एसेयाव गोसो होब्लानो नोंथांमोननो फैसाखौ हरनो हायो आरो बिनोबो नांगोन जेनेबा नोङो उखैदोब्ला बिनोबो नांगोन बियाब्ला नोंखौ नागिरनानैबो होफैनाय नङा सरकाराथ' नागिरना होयाथ' आरो हायोब्ला अलप जगाजग लालायदो लकेल लिडारफोरजों नङा होमबा दे सेस्था खालाम मोननोबो हागौ बोरैबा सेस्था खालामदो र' आच्छा जायखिजाया गोबाव रायज्लायला नोंहा खिजानि आलासिफोर जानो थांनो नागिरदों खोमा थाङा जेरावबो थाङाना जोंना खायसे थियेटारनि एक्टर एक्ट्रेसफोरा जा सोरांबाय मोखां सुबाय दुगैबाय दुगैबाय नामाथाय आंथ' थानाया आलदासो दोनदों नालाय स्टाफआव माथ्र' बै हिर' खाथियाव दं आरो माइकेलमोन दं एसे आलदा आरो जायगाफोरा न'खरफोरा खाथि जौखौथ' गारथारबाय नोङो जौआ ओरैनो माब्लाबा गोसोखांबा एसे मुलि बायदि एसे कुवाटारसेया सानसे थाङो आङो
नों जे थियेटाराव एसे सम बेरायबाय बे सोर मालिकखौ साबसिन मोजां मोनखो नोङो थियेटारनि मालिकखौ साबसिन मोजां मोननायाथ' बर' थियेटारनि मालिकफोरखौ बिदिनो आरो सोरखौ मोजां बुंनो सोरखौ गाज्रि होनना बुंनो रावखौबो मुगैथावा रावखौबो गनायथावा ओरैबायदि दस्थलनि मानसि नालाय थाखा फैसानिबो एसे गेदेरद्राय बिगोमा गैया बे खेत्रआव थाखा गोनां मानसिफोरा ओंखारबोयिखायनो एसे प्रब्लेमा जाबाय थायो आरो प्रब्लेमा जायो दा शिल्पीफोरनि माबा मोनसे प्रब्लेमखौबो बिथांमोना सुफुंनो हाया जेनेबा पेन्डेलनि प्रब्लेम जायो सेटिंसनि प्रब्लेम साउन्डनि प्रब्लेम धेर जालाङो ओंखायनो थाखा गोनांफोरा ओंखारबोब्ला मोजां जायो आरो ना थाखा गोनांफोरा ओंखारबोब्ला मोजां जायो जोंहा टेकनिकनि अभाब जेबो गैया दा असमिया थियेटारखौ नायब्ला बर' थियेटारखौ नायनो लुबैया मानसिफोरा रायजो राजाफ्रा मा नायनो बर' थियेटारखौ माबा मोनसे नायनो थांबा नुवा नोंहा आर्टिस्टफोराथ' मोजां गोजा खिन्थु बे मालिकफोरा थाखाया दुरबल नालाय नांनाय फैसा जगार होनो हाया सेटिंस साउन्ड ओरैहाय पेन्डेल बेफोरखौ डेक'रेसन खालामनो हायियावनो बिदि जादों आरोखि जायखिजाया लासै लासै हामहोलांदों खिजानि ना नायनि मा जायो हायो ना हाया दे होमब्ला आदा जोंनि सानैनि रायज्लायनायखौ दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोसे नोंनि जिउआ गोलाव सम थांना थाबावथों आङो अबं गसाइनाव बोर बिना हरदेरनाय जाबाय दे गोजोनथों दान्दिसे उनाव फट'खौहाय गथ'फोरखौ लानानै हरसिगोन आं दे खुलुमबाय आदा दे गोजोनथों दे बिथाङा जाबाय पद्मधर बसुमतारी रुपहि हालामनि बाक्सानि बिथाङा उन्दै समनिफ्रायनो 22 बैसोनिफ्रायनो थियेटार गादों गावनो खोन्थाबाय आरो दासिम बिथाङा थियेटार गागासिनो दङ बिथांनि जिउआ गोलाव जाथों लोगोसे सरकारा बिथांखौ एसे अनसुंथाइ होनानै हेफाजाब होथों बेखौ आरज गाबनानै जोंनि दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय जय बर' हारिनि